गोमानाया साननैयानो जाबाय बहा दं बेबा आयं खायसो मानोमोन आयं माबा आयं जोंहा दाउ गोमानाया साननैयानो जाबाय नागिरहैनांसिगोन खोमा सोरनिबा सारायाव बारखोआखैथ' सोरनि सारायाव बारखोनो मारै बारखोनो हानो सारायावलाय माबालै आयं बेखौ बुङाखै आङो सोरबा जानायखौसो बुंदों आङो सोर जानो रावबो जानो हाया नैबे एराबदनि दाउखौ रावबो जानो हाया नैबे एराबदनि दाउखौ आं नागिरहैनांगोन थांदो आयं बिदिबा नागिरहै थांदो र' नागिरहैना फैनि आङो होमबा थांबाय आयं जागोन दे आयं थां नोंसानि दाउआ जाहानाव दङ मा जाहानि दाउआ नोंसानाव दङ मा बुंखायो आं जाहालाय माथो दाउआनो गैया माबा बुंफ्लांनांगौ माबासो बुंफ्लांगोन माबा जाहा दाउआ गोमानानै दङ नोंसानाव दंबाय बायो होननानै सोंदों आङो बेखौनो आंलाय नोंसानि दाउआ जाहानाव दङ होनना बुंनायखाय आंलाय माबासो सानदोंमोन जोंहा दाउआनो गैया आयं जाम्बि नालाय माबा बुंनांगौ माबा बुंफ्लाङोलै आयं दे थाथ' बिदिबा आं बेलेगाव नागिरहैनो दे बिदिबा नागिर ओहो मासि गरमलै ओंखाम जाना बारासो गरम मोनबाय आयं नोंनि ओंखाम ओंख्रि संनाया दानिया माथो गोथावानो जाथारला माखौबा बुंदों आं संनायखौ एथ' बोसोर जाबाय दा मानिबा गोथाव जाया ओरैनोसो बुंदोंलै आं आयं नोंनि संनायखौलाय सोर हानो दे हाखाया आं जाबाय दे आयं माखौ जाना आयं नङा आयं आं नों बाथ्रा बुंनायखौसो जाबाय होननानै बुंदों आंलाय बेखौनो माबा जाग्रा मिथिसो सानदों आरो जाम्बि आयंआ मा सानो बेनोथ' जाबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बिजि प्रडाक्सन इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिस फेंखारानि रानियानो दिनैनि गुदुं गरम रादाबखौ खोनासंब्ला नोंथांमोना बिरलायलायगोन दा फैदो आबुं रादाबाव सेथि रादाबावनो दङ थांनाय हरनि 11 रिंगायाव बांग्रिनि जाथायाव साथाम सुबुङा हा गावस्रानानै गोदोलांनाय खौरां मोनदों नाथाय बिसोर साथामनि गेजेराव सासेनि गामसाया बायजोआवनो थालांनायखौ जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों नाथाय दासिमहालागै मिथिथ'नाय जायाखै दि बिसोरनि डिटेल्सफोरखौ बिसोरनि थंफोरखौ दा फैदो सानै सिख्लाया लामायाव बेरायनो थांबाय थानाय समाव फांसे बिफां सायहायाव मेंनानै जिरायदोंमोन बे समावनो फुदा फैनानै बिसोर सानैखौबो सिगिफैदोंमोन फुदखौ गिनानै बिसोर सानैया सासेया खिबुनानै लादों आरो सासेया हासुनानै लानायनि सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोनदों दा फैदो थामथि रादाबाव सासे सुबुङा जाम्फैनि सेर बेरायलांबाय थानाय समावनो साथा लानानै बेरायनाय समावनो बारहुंखाया फैना होनानै साथाया पेरासुट बायदि जानानै बिरलांनानै जाम्फैयाव गोग्लैहैनानै बुखारलांनायखौ जोंनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा बबेयाव गोजावना थाहैखो बेखौ जोङो खौराङाव मिथिथ'नाय जायाखै दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों लाबोजायो बायनाय मोजां फैयो लाबबाबो हामगोन दे मा बेदर लाबो आयं बेखौलाय मा मावनोब्रा आंलाय आं बिमाखा अमाया बेथ' आयं सान्दुं गोसाथार मा बाथारबाय नै आयं बाजाराबो मोनखासिगोन आयं फैबाय हाब आयं बाजाराव बायनो हागोन दे मोनायावसो दोनो मोनायाव लाबोलाय लाबो आथिंजोंनो थाबायगासिनो आं दा जेबो नङा आयं थौ लायजिनाङा आयं रावखौबो लाबो आयं नों मैगंखौनो बाहायग्रोदां सिन्देलखौनो बायग्रोनोसै जागोन दे आयं सिन्देला थोंसेयाव बेसेबां हाब मादै सिन्देलखौलाय बहा थोंसे मोननाय नोंलाय अबेयाव आंजोंनो बिराद गोरोबथारनाय आंहा थोंसेया मोजां दंमोन दासो बाजाराव फैनाय थोंसे जोब्बायखाय थोंसे
너 나고면 나는 등시오 삐지다. 저 등시 오라 저라서 사비스 파는. 너가 는 등시로서 나고. 등시. 문화를 등시 문화. 너가 등시야 등시야 무슨 사이야 등이나. 와 정신을 고저라 사비스 파는. 에이 신들이 내니 불급하오. 너야 용 너희 남이 없으냐 너희는 등시로서 주든가 신이다. 등사도 무상이는도. 녹가리요 등시 비디오만 등시 그러라. 자 잠비야 용 신들 그 등시 문화 조라시 신문은. 예 능고아요. 등시 무슨 전에 그냥 등시로. 비니 사는 거. 동아래 용 비지 문화. 내서 사용한 등시를 가게 하려고 등시요. 예 문화 등시 문화래. 에이 용 신들 그래야. 랑시야 용 비트는 이상 위라이. 접시로서. 머리 그래라 등시. 이상 많아요. 동생은 예쁘다가. Làm gì em dừng nói ta gần chứ đâu mình chỉ nói mình chỉ ra thì chắc hay hơn